खुलुमबाय रायजोफोर दिनैहाय जोङो चिरां डिस्ट्रिक्ट आमगुरियाव नायनो कारेन्टआ बन्द मोब्लिब बन्दखाय मोब्लिब बन्दखाय ओरैबायदि नै जेनेरेटरजों मबाइल चार्ज होनो नायदों नै लोगोफोर नै ओरैबायदि ना ओमफ्राय दा बेबायदि ना मबाइल चार्ज करছে নাকি একটা 40 টাকা माने गंसे मबाइलाव 40 टाका आरोना जोंनि चिरां डिस्ट्रिक्टआव मोब्लिब बन्द जानायनि खारनावहाय बेबायदिनो मोब्लिब बन्द হয়ে গেছে আর আজকে আমার আমগুরি বাজারও জেনারেটর খালে এমান হরকালে বহুত দুনিয়া মোবাইল চার্জ করে আছে বলে রায় 60 টাকা ওই যে নাইনারে লা लोगोफोर ना ओरैबायदि मोब्लिब नै बेबायदि मबाइल चार्ज होदों आरोना नै मबाइल चार्ज दा बयबो नै रायजो नै फंबायमोना चार्ज होगासिनो दं कतरा आइছে बायदि আমগুরি কি করে আছে মোবাইল চার্জ করছে মোবাইল চার্জ করছে মানে बेबायदि मोब्लिब बन्द जानायखाय माने जेनेरेटर सालायनानै बेबायदि आरोना ओमफ्राय नानिमोनालाय मा खालामदों नानिमोना मा खालामदों मबाइल चार्ज होदों ओमफ्राय न'आलाय मैदो आमगुरियावनो आच्छा दा नानिमोनाबो मबाइल चार्ज होफैदों आरोना नै माने कारेन्ट गैयि जानायलाय बेबायदि एकदम जोंनि आमगुरि बाजार आरोना नै बियो आमगुरि बाजार ओमफ्राय दा नै बेवहाय ओरैबायदि मबाइल चार्ज होदों जेनेरेटर सालायनानै बाय अब्ला भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नाय जासिगोन थेंक इउ बेयावबो दाबसे आरोना नै ओरैबायदि जेनेरेटर सालायनानै जोंनि मोब्लिबना बन्द जादों दाख्लैनिफ्रायनो चिरां डिस्ट्रिक्टआव मोब्लिब गैया आरोना कारेन्ट गैया दा बिनिखायनो आमगुरि बाजाराव ओरैबायदि जेनेरेटराव मबाइल चार्ज होनाया माने